मेथामेटिक्सआव मोनदों 76, जेनेरेल साइन्सआव मोनदों 98, ससियेल साइन्सआव मोनदों 86, इलेक्टिभआव मोनदों 96, टटेल 539। जिगुथि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायबाय दुलाराय बर' फरायसा आफादा। दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै जौसिन जिथि टप 10 मासि आवग्रिनो हानाय गासै सा 13 फरायसाफोरनो जिगुथि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ दिनै तामुलपुर जिल्ला गरेस्वरनि बिष्णु राभा भवनाव सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों मान बावनाय आरो बान्था गथायनाय जायो। मेट्रिक आनजादाव साबसिन जिथि मासि मोननाय फरायसाफोरखौ एबा जिगुथि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननो हानाय फरायसाफोरानो जादों फारियै नयनमणि बर' 93.5 जौखोन्दो, हायुंसा बसुमतारी 91.17 जौखोन्दो, मिथिसार स्वर्गियारी 90.67 जौखोन्दो, गोजोन बर' 90.5 जौखोन्दो, रिमजिम बसुमतारी 89.83 जौखोन्दो, बानुप्रिया ब्रह्म 89.83 जौखोन्दो, निजोम गोरा बर' 89.83 जौखोन्दो, अलंबार बर' 89 जौखोन्दो, बिजिसन कुमार बर' 88.83 जौखोन्दो, ब्रजेन बर' 88.67 जौखोन्दो, जोंफु बसुमतारी 88.5 जौखोन्दो, शिल्पा ब्रह्म 88.5 जौखोन्दो आरो चन्द्रिका रानी वारी 88.33 जौखोन्दो। दिनैनि बे मान बावनाय हाबाफारि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो लोगो एकाउन्ट अफिसार माजबाद खोन्दोनि सन्जिब दैमारि बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो लेङाइ मासिगिरि आसाम रायजो फरायसालि सोलोंथाइ बर्डनि रुपम गहाय बरुवा बिथाङा। जर'खा आलासि महरै बाहागो लायो बिथोनगिरि आसाम जातीय बिद्यालय नुनमाथि गुवाहाटीनि दिलीप कुमार दास चौधुरी बिथाङा। माननि आलासि महरै बाहागो लायो 30 नं गरेस्वर बियाबनि MCLA Pabitra Kumar बर', बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनय कुमार नार्जारी, गरेस्वर फरायसालिमानि गोरायुं डक्टर प्रमद मेधि, तामुलपुर फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगेन बर', तामुलपुर डिग्री फरायसालिमानि गोरायुं मुस्रि स्वर्गेश्वर ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लायो। बेनि अनगायैबो गरेस्वर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै बर' बिजों फरायनानै मेट्रिक आरो जौसिन थाखोआव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ मान बावनाय जायो। गरेस्वर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानब चन्द्र बर' बिथांनि दैदेननायाव। दिनै 23 मे आरो बे 23 गोथार खालाराव जोङो गरेस्वराव थानाय नैबे बिष्णु राभा भवन बेयावहाय जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जिगुथि कमल कुमार देरहासार बान्था जि गथायनाय हाबाफारि आरो बेजोंनो लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गरेस्वर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफाद जों जथायै मेट्रिक आनजाद देग्लायनि 2025 इं मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादावहाय सेथि थाखोआव उथ्रिसारनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जोङो बरायनाय जादों। आरो बेवहाय जोङो दिनै गासै जोंहा 1384 फरायसाया जोंहा देग्लाय मेट्रिक लिरदोंमोन आरो बेनिनो जोंहा 1006 जन जोङो उथ्रिसारनो हानायखौ जोङो मोनदों आरो बेनिनो 252या सेथि थाखोआव उथ्रिसारदों आरो नैथि थाखोआव 524 जन आरो थामथि थाखोआव 217 जन आरो बेनि गेजेराव जोङो 378 जनखौ जोङो फेल जानाय जों तामुलपुर जिल्लायावहाय जोङो मोनदों। दा बे मेट्रिकआव जोङो गासै टप 10 हायार सेकेन्डारियावबो जोङो मोनथाम स्ट्रिम साइन्स, कमार्स आरो आर्ट्स बे मोनथामावबो जोङो टप 10 जोङो सायख'नानै जोङो दिनै टटेल मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिखौ लानानै सा 47 जन फरायसाफोरखौ जोङो बरायदों। आरो नैबे बरायनायनि गेजेरजों बा मान बावनायनि गेजेरजों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो थुलुंगाखां होनो नाजादों। आरो नैबे जोंनि बरायनाया थारैनो जों जुदि बिथांमोननि खस्थ' खालामनानै फरायनायजों रुजुयोबा आसलथे बे जेबो नङा। अब्लाबो जोंनि गांसे मान बिलाइ, जोंनि नटबुक, जोंनि गंसे खोलोम आरो बेबायदिनो गांसे आर'नाइजों जोङो बरायदों। दा बे जोंनि बरायनायखौ जेन बिथांमोना साफ्रोमबो फरायसाया थुलुंगानायनि नेरसोन हिसाबै लायो आरो बेखौ गावनि जिउखौ जाफुंसारनायाव बा थांखि दाफुंनायाव जेब्ला बिथांमोना मेंगोन, मालाबा बिथांमोना जेब्ला डिप्रेसनाव गोग्लैगोन, दा बे समाव जेन जोंनि नैबे दिनै गथायनाय मान बिलाइखौनो बिथांमोना नायनानै जेन मोनसे एनार्जि बा मोनसे गोहो लाफिननानै गावनि थांखिसिम सौहैनायाव जेन बिथांमोना खामानि मावनो गोहो मोनो, दा बेबायदि बिथांमोना जेन जोंनि बरायनायखौ थुलुंगा महरै लायो, जों बेखौ बे थांखिजों बिथांमोनखौ बरायदों। आरो दिनैनि बे बरायनायाव जोङो गरेस्वर दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसा बिथांमोनखौ जों लेंहरदों आरो बिथांमोनखौ लेंहरनानै जोंनि मिरु एबसुआ हांख्रायनाय लेखा आलासि, गाहाय आलासि, जर'खा आलासि आरो गासै आलासि बिथांमोनखौ जोङो बिबुंथि लाखि होदों। आरो बेवहाय जोङो बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसाया जेन थुलुंगा मोनो, दा बेखौबो जोङो हास्थायदों। आरो साफ्रोमबो फरायसाया बेयाव बाहागो लानाय बिथांमोना जोंनि दिनैनि जि हाबाफारि, बे हाबाफारिनि गासै बेसेन गोसा बिबुंथिखौ गावनि जिउनि माने थांखिसिम सौहैनायाव माने थुलुंगा महरै लानानै अरायसम फरायनायाव गोसो होनानै फरायगोन, जों बेखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायो। लोगोसेनो जोङो दिनै नैबे बरायनाय हाबाफारिजों बेवहाय गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसाया जेन दिनै बरायजानाय फरायसा बिथांमोन जायफोर दिनै बरायजाबाय उथ्रिसार फरायसा बिथांमोननि माने बिथांमोनखौ जेन बिथांमोना उन सङो, जेन दिनै बरायजानाय फरायसाफोर बायदिनो उननि दिनै बाहागो लानाय फरायसाफोरा जेन बिथांमोननिफ्राय थुलुंगा लानानै गावसोरबो जिउआव जेन दावगानो थाखाय खस्थ' खालामनानै फरायो, दा बेनि थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों।